हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नै दिनै जोंहा जा खामानि मावनो नागिरदों। नोंथांमोनहा भिडिअखौ इन्टारेस्टेडबा नायलांदो। आरो जाय बिथांमोनहा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो। थुदो दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। सिगां आखाइजोंनो लुग्रोदोंमोन नै। बेनि उनावसो खायदा गोदान गोसोखांबाय। ओमफ्राय हौवाफ्रानो न'आव थाया नालाय जोंनिया, हिनजावफ्रानो मावनांगौ जायो। उफाय गैया। बेनि उनाव नै बाल्थिं देफ्लंनानै बाल्थिंजों गग्रा बानायनानै होबाय। अट'मेटिक हारसिंनो गलांखायो। गरमाव जिरायनानै जावबाय थास्लायस्लाय बिराद मोजांखा लोगोफोर, नोंसोरबो ट्राइ खालामनो हागोन। जेबो खस्थ' नांला आरोखि ना। जा मोजां गलांखायो, मेचिनजों माइ सौनाय बायदि। दासो बस्थासे जोबनो नागिरदों। 5.5 मन माइनि माइरं। जा गोबाव लाखासिगोन सानसुलायनाय। सान्दुंआबो अयथासारखा।
बेहाय जावखांनायनि दासो बेसे हादों आरो दंबावोसो। बस्तानैयानो दंबावो नै फुल नै लोगोफोर जोंहा खामानि मावनायनि थालिर मोनजासिगोन। बिराद गोथावखा थालिराबो बिगुराव गोथांबाबो सिङाव गोमोन जायो आरोना। मा नामथाय मिथिबावा ओमफ्राय